फाइडिं फ्रेंड्सों सोंथिना लायनाय सिनि कायसा ट्रेनिंग बागै जे सिनि मेरिट लिस्ट नंखरजाक फ्रेंड्सों जों थानायो जारा GNM ट्रेनिंग बा ANM ट्रेनिंग बागै जारा इंटरव्यू रोजाग्रक नरक एप्लाई खायै रेजिस्ट्रेशन खायै माने फरे इंटरव्यू रोजाग्रक नरकनि काउंसलिंग नि बागै अजागो मेरिट लिस्ट नंहरका फ्रेंड्सों प्रोफेशनल कॉमन मेरिट लिस्ट निनै इनके मेरिट लिस्ट बाहायके नायनाय अबरनो आं नरकनो सावानो इनकाय सिनि बदिनो नरकनि काउंसलिंग नै पुइला GNM मेल टाइ फेमेल GNM अंक सलाटाय बोरै ANM अंक सुदो बोरै कैंडिडेट दगनि बागै सिनि अजागो जों आफरो इंटरव्यू रोखा बा ताबुक दे काउंसलिंग नै सिनि 3 तारिख अंके GNM मेल टाइ फेमेल GNM रंके 3 तारिख सेप्टेम्बर अबस्कांनि 3 तारिख सेप्टेम्बर फाइने बुधवार आर फरे 4 तारिख सेप्टेम्बर अंके ANM कैंडिडेट दगनि बागै काउंसलिंग नै जे मेरिट लिस्ट मुं फाइने रंनि बागै बजागा कार्लेन स्टेनर ऑडिटोरियम हइतंगो AGMC GBP हॉस्पिटल अजागो जे थानायो इंटरव्यू रुमा जागो इनर अजागा थांगैनाय 10 तानि सिमि 12 तानि बिसिम नरक रेजिस्ट्रेशन मा खायनाय आर फरे नंनो काउंसलिंग खायनाय फ्रेंड्स आर फरे ANM गंके 4 तारिखो GNM को 3 तारिखो चला बरजितनो ANM को 4 तारिखो नाय 10 तानि सिमि 12 ताव नरक थांगै रेजिस्ट्रेशन खायदि काउंसलिंग नि बागै इंगसिनि प्रोफेशनल कॉमन मेरिट लिस्ट बाहाय नायनाय दे अमंका GNM नि बागै सला टाइप बोरै सलारंनि बागै अजागो नायनाय दि यांग पुइला यूजर आईडी दंनाय नरंनि जे ऑनलाइन खामनि यूजर आईडी आर फर नेम दंनाय फादर नेम दंनाय डेट ऑफ बर्थ दंनाय सलागा बोरजा दंनाय आर फर ST दा SC दा ताम OBC दा अजागा दंनाय आर फर नरंनि 12 जे मार्क टोटल मार्क 500 दंमानि बिसिम नों बोसों मार मांखा अजागाव फायनाय आर फरे अब जे 414 जे मानखा बिनि परसेंटेज बोसोक अजागो 500 जे बोसोक परसेंटेज फाइके अजागो आ परसेंटेज नि बिसिंगो 90% परसेंटेज अजागा नारंग जानाय इनके बोसोक माननाय इनके इंटरव्यू बोसोक मार मांखा अब अजागा नारंनाय इंटरव्यू नि बाय जे 12 नि 90% नामनो अजागो टोटल प्लस खाइ बोसोक फाइकिया इनके रैंक बोसोक मानखा अमाइके अजागो बरं मेरिट लिस्ट सामजाक गमस्लारंनि टाइप बोरदंनि बुतंग यांगो तला नायनाय दि नरक नायनाय दि लिस्ट याम बोरदंनि फ्रेंड्स इनके GNM नि बुतंग यांगो न इनके अब जे मेरिट लिस्ट नि लिंक आं नरनो बि डिस्क्रिप्शन होनाय फ्रेंड्स इनके संगो जगो नायनाय दि बोरंनि प्राय 75% अमाहायरक अजागो नारजाखा बोरंनि वा आर फरेस्ट लारंनि नायनाय दि लारंनि इनके 40% नपंजन नारजाखा फ्रेंड्स 40% नपंजन नारजाखा सलारक एप्लाई खायनि कम आर फरे नायनाय दि ANM नि बागै नायनाय दि अजागो बोरैरक 39% पंजन नारजाखा मेरिट तो फाइकिया इ फ्रेंड्स अजागाथ बेसि खलायनाय मेरिट लिस्ट मुं फाइजाक सिनि सीट वैकेंसी नि बेसि खलाय और रजाक जार काउंसलिंग बाक्सा बाथाननाय बाक्सा नारजांनाय इनके जारा बाक्सा मुं फाइनायफोर बर कलेज रक बहुत इनखा हानाय बाक्सा खायारक बा कोनो कारने खायार तो हांके ओ वेटिंग लिस्ट नि होते नाहारजांनाय फ्रेंड्स नांगा मंगसिनि जारा GNM तै ANM ट्रेनिंग खाने रंग बागै मेरिट लिस्ट इनसे खायदि तै फाइने 3 तारिख GNM तै 4 तारिख ANM नि बागै काउंसलिंग थांदे नरक जारा मेरिट लिस्ट मुं फाइजारक फ्रेंड्स आसंनो तैसे जतन हानाय हामबाय।